Satong wate hiya karai Maharani Kirti Singh Devarman bagai kokti lai tongo obo haino tini 24 asigani bisingo khobjak Kalkishno parawa khoksa panna khulaijaka ala thangi manjaka emla borom gona Ranjit Devarma tei 24 asigani BJP ni GS Saranjit Devarma tei juda juda adong rokbo manjaka जों दिनै जुलाइ 23 बिसिआव कायसा बुसकांनि 26 तारिख जे लोकसभा जे संमारि अबन रुगै जों दिनार कायसा पान्दा खालायजा बिलाइ तंथतक बुफांतलाबो साखलामा आसुगै लोकरगबो अरनि बुरुं बुरुं खाय फैलायजा एकाय जों अ लोकसभाव तांगै जों इंको पद्दबु बार बुट दिनाना अबन तिनि सुक्रुबु जों सालायजा लोकरबो बर खाफुरजा का खानावै एकाय जतन खावा थनजा जे मार्जिन बुट बायखाय चिनि महारानी कीर्ति सिंह देवबर्मन जों खोप्लाय खालायनायनि बागै ताय तिनर फाइमानजा फैका चिनि बीजेपी नि रामचंद्र घाटनि मंडलनि जनरल सेक्रेटारि चिनि सरनजित देवबर्मा नखबै चिनि TWF नि डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट चिनि ब्लक प्रेसिडेंट नखबै गोबां मानसिनि अजामार ताय चिनि जुन नि प्रेसिडेंट बबर दङ kay bini onno ko wona bin tifang bin tinoran panda bongkha kay जों खाख्लायो बुसकांनि को गोबां मा गावसभानि बिसिंग जलाय तिसानि लुकुरो थानाय विधानसभा संमारिबो जतनि गोबां तिप्रा मथानो बुद्धि कान्द्रस सिननो रुय खोप्लाय खायजा थाखाय ताबो बुसकां सालबो जलाय तिसा बिसिनि लुकुरो चिनि महारानी कीर्ति सिंह देवबर्मन खोप्लाय खालायनायनि बागै गोबां खा बुट दिनाय एबं हामारिनि सामुंनो बुसकांगत लांनायनि बागै तिप्रा सारंनि कगनो दिल्लीबो सारिनायनि बागै बरक गोबां बुट दुय जिदिरिनाय गाय आबुनि बागै तिनि जारा फायनाय देबाक ननो आनि खाकाहाम ते हामजांमा याफार तिनि जों कालकृष्ण पारा स्कुल गाराव तिप्रा मथा BJP IPFP जे जुथ आरो तिनि कायसा चिकनसा जों आसुगै बं पान्दा खायका मानजाक फायका चिनि 24 रामचन्द्रघाटनि बरम गोनां MLA रन्जित देवबर्मा ब्लक प्रेसिडेंट तिप्रा मथानि ताकुक अलेन्द्र देवबर्मा तै जत आदं जुगसं ओंखाय जों तिनियो आसंमा बेलाय तंथकलायका अब हायकेनो चिनि 24 रामचन्द्रघाट जों जत जागानो जत आमसायो जों गोथाम दल मिलाय अब हायके प्रचार खायनाय तिनि प्रचार बेले हामबाय बेलाय काहामखा ओंखाय मनि परेबो जों गोबां जागा प्रचार खायनाय जों आं आपिल खायना मुसुगो तिप्राबासी तिचिनि रामचन्द्रघाट नि जत तिचिनि पूर्व तिप्रा आसननि जे ताबु प्रार्थी कीर्ति सिंह देवबर्मन पदबुबार चिनो बुदिनान बांगै विशेष करे 24 रामचन्द्रघाट विधानसभा केन्द्र चिन लुकुरनो जों कयना मुसुगो पदबुबार सिम्बल तिप्रा मथा खायनायबो IPFP खायनाय BJP खायनाय बादेबो जत CPM खायनाय कांग्रेस खायनाय खाजन ताकुक जों बुखुसनो जों माबन बिसिंति कबना मुसुगो जतनो चिनि दफा हामग्रायनि बांगै एलाका डेभलपनि बांगै पद्म सिम्बल बुद्धिवै खोप्लाय खायदि चिनि राज परिवारनि फेमिलिनि बरक चिनि राजानि थैनि बरक महारानी कीर्ति सिंह देवबर्मन पदुबर सिम्बल लिवै खोप्लाय खायदि दिनै कबक जाव जतन हामबाय।